आं दिनैनि बे कन्टेन्टआव मोनसे गोनां बोसोनथियारि कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव जों माबोरै गावनि आथिङाव गसंनानै थानो हायो बेखौ लानानै आं सावरायनो नाजानाय जादों। मिजिंथियो फरायसा लाइमोनफोरनि थाखाय बियो खोब बोसोनथि गोनां मोनसे सुबुरुन जागोन होननानै नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। गावनि आथिङाव गसंनाय, गावनि गोहो बोलोजों सोलिनायानो गावनि आथिङाव गसंनाय। गावनि सोलो बोलोजों सोलिनायानो गावनि आथिङाव गसंनाय। गावजों गाव मदद हेफाजाब होलायनाया सुबुंनि मोनसे अंगुबै गुनब्लाबो जोनोमनिफ्राय थैजासिम जिउनि बायदि बायदि हाल-सालाव मानसिया सोरनिबा नङा सोरनिबा सायाव लामा नायाब्ला जाथाराब्लाबो बेफोरो बायजोनि मददसो। मानसिनि थार मददआ सिंनिफ्रायसो फैनांगौ। बायजोनि मददआ सिंनि मददखौ थुलुंगासो होयो। बाराद्राय मालायनि सायाव लामा नायनाया मानसिनि देहा आरो बोसोनथि मोननैनिबो खहा लाबोयो। गसाइया मानसिनो आखाइ, आथिं, मेगन, खोमा बायदि मोन्दांथिफोरजों लोगोसे बेफोरखौ दैदेननो थाखाय मेलेम, खायदा, गोसो बायदि बायदि होफादों। बेनिखायनो गसाइ होनाय बे गोहोखौ बाहायाबालानो मालायखौ लामा नायनाया मान दानजानाय बाथ्रा। मान इज्जत गोनां मानसिया मालायनि खाथियाव आखाइ फाथिनो लुबैया। जायखि जाया हाबायानो जायाथों, जेसेबां हागौ एसेबां गोब्राबानो जाथों, बेबादि मानसिया जेब्लायबो बेखौ मावनो फासया, गिया। बेबादि मानसिया नाजाथाबग्रा आरो गावखौ फोथायसोमग्रा जायो। बेनिखायनो बिसोरनि गावनि गोहोआ बांलांनानै संसारनि गासैबो बिथिङावनो जाफुंसारनो हायो। बेबादि मानसिनि थार गोहो आरो बोसोनथियारि गोहोआ बांलाङो। लुबैथि होनाया बिसोरखौ दोरोदहोनो हाया आरो इनायनि हेंथायै गसंथानो बिसोरो जेब्लायबो फासया। बेबादि मानसिजों समाजाबो जौगाखाङो। मानोना सुबुंनि बिहुङानो समाज। सुबुङा मोजां जायोब्ला समाजाबो मोजां जायो। मानसिनि जिउ लामाया स्लिम स्लिम नङा। खैफोद अलखदनि गेजेरजोंनो मानसिया दावगालांनांगौ जायो। बेयो सैथो। बे खैफोद अलखदजों जै खालामनानै दावगालांनो हायो गावनि आथिङाव गसंग्रा मानसियासो। गावनि आथिङाव गसंग्रा मानसिया संसाराव जेब्लायबो खैफोदाव गोग्लैनांगौ जाया। बेनिखायनो गावनि खुगानि अरखौ गावनो खोमोर होननाय बाथ्रा फंसेया सोलिबोदों। गावनि खुगानि अरखौ गावनो खोमोर होननाय बाथ्रा फंसेया सोलिबोदों। मालायखौ लामा नायग्रा मानसिया आगानफ्रामावबो खैफोदाव गोग्लैनो हागौ। दाहोना रुवाथिखौ नेनानै थाग्रा मानसिया गावनो मावनायनि हुदा गैयै जालाङो आरो एखनबा समाव दाहोना रुवाथि गैयाब्ला अलखदाव गोग्लैनांगौ जायो। साननो गोहो, मावनाय गोहो आरो गावखौ फोथायनाय बायदि बायदिखौ खोमानानै बेफोरबादि मानसिया जेरावबो उदाङै जालाङो। मालायनि सायाव सोलिग्रा मानसिया बोसोनथिनि गोहो थाया। मानोना जायनिफ्राय मदद लानाय जायो बिनि खाथियाव गेजेन जानानै थानांनायलाय बिनि अनागारनि बेरेखायै राव होनो हाया जायो। गोसोम फालांगि रांजों बिसायख'थियाव देरहानाय MP, MLAफ्रा गोसोम फालांगिनि बेरेखायै माबा राहा लानो हायोदा? जेब्लायबो हाया। जाउनाव बिसोरो मददसो होनो गोनां जायो। आनजादसालियाव आनजाद होनो जनानै सासे रोंबाङै गथ'आ खाथिनि गोरों गथ'खौ सोंथाबै सुखुवा बुखुवा मोनहोनाय बायदि मालायनि सायाव सोलिग्रा मानसियाबो गावनि आथिङाव गसंग्रा मानसिनि थाखाय रागानि जाहोन जायो। बेबादि मानसिया समाजनि गरायबादि। गावबा गावनि जिउआव गावनि आथिङाव गसंनाया जेरै गोनां, हादोर आरो हारिनि बेलायावबो बेबादिनो गोनां। मालायनि सायाव सोलिग्रा मानसि बादि हादर आरो माब्लाबा खैफोदाव गोग्लैनांगौ जालाङो आरो एखनबा समाव दाहोना रुवाथि गैयाब्ला अलखदाव गोग्लैनांगौ जायो। साननो गोहो, मावनाय गोहो आरो गावखौ फोथायनाय बायदि बायदिखौ खोमानानै बेफोरबादि मानसिया जेरावबो उदाङै जालाङो।
मालायनि सायाव सोलिग्रा मानसिया बोसोनथिनि गोहो थाया। मानोना जायनिफ्राय मदद लानाय जायो बिनि खाथियाव गेजेन जानानै थानांनायलाय बेनि अनागारनि बेरेखायै राव होनो हाया जायो। गोसोम फालांगि रांजों बिसायख'थियाव देरहानाय MP MLAफ्रा गोसोम फालांगिनि बेरेखायै माबा राहा लानो हायोदा? जेब्लायबो हाया। जाउनाव बिसोरो मददसो होनो गोनां जायो। आनजादसालियाव आनजाद होनो जनानै सासे रोंबाङै गथ'आ खाथिनि गोरों गथ'खौ सोंथाबै सुखुवा बुखुवा मोनहोनाय बायदि मालायनि सायाव सोलिग्रा मानसियाबो गावनि आथिङाव गसंग्रा मानसिनि थाखाय रागानि जाहोन जायो। बेबादि मानसिया समाजनि गरायबादि। गावबा गावनि जिउआव गावनि आथिङाव गसंनाया जेरै गोनां, हादोर आरो हारिनि बेलायावबो बेबादिनो गोनां। मालायनि सायाव सोलिग्रा मानसि बादि हादोराबो मालाबा खैफोदाव गोलैनो गोनां जायो। दावहानि समाव बेबादि हादोराव गिलु बालु खैफोद गोग्लैनाङो। जारिमिनाव बेनि गोबां नेरसोन मोनो। राजखान्थि उदांस्रि थायोब्लाबो मालायनि सायाव सोलिग्रा हादोरा रांखान्थिनि उदांस्रि थाया। रांखान्थिनि उदांस्रि गैयाब्ला राजखान्थिनि उदांस्रिया ओंथि गैयै जायो। बुहुमनि देरहासार जोहोलावफोरनि जिउआ गावनि आथिङाव गसंनायनि ओंथि नेरसोन। महात्मा गान्धीया गावनि न'खौ गावनो सिबनाय, गावनि फैथाखौ गावनो मानजिनायनि अनगायैबो गाव बाजनायखौ गावनो साफा खालामनायमोन। दिल्लीनि सम्राट जानानैबो औरंगजेबा गावनि खरसखौ गावनो हाबा मावनानै दिहुननायमोन। बेनिखायनो मानसिया बयबो गावनि आथिङाव गसंग्रा जानांगौ। नाथाय सानसेयैनो रावबो गावनि आथिङाव गसंग्रा जानो हाया। गावनि आथिङाव गसंग्रा जानोब्ला उन्दैनिफ्रायनो सर' खालामनांगौ। फरायसा समनिफ्रायनो गावनि आथिङाव गसंनो सर' खालामाब्ला देरनानै गावनि आथिङाव गसंग्रा जानानै गावखौ जौगाहोनाय लोगो लोगोनो हादोरखौबो जौगाहोनो हागोन। आरो जायफ्रा गोदान बा आंनि JSP Advice 365 चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोनखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो थाखाय खावलायनाय थाबाय। लोगोसेयावनो अननानै नोंथाङा बे भिडिअखौ लाइक, शेयार आरो कमेन्ट होनो दाबाव। एसेनोसै, गोजोनथों, खुलुमबाय। जै बर'